हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै लोगोफोर दायो आङो नै माबा संनो नागिरदों मुदुफुल बिबार सायनानै सुखानानै लाबाय आङो नै बिलाइबो दङ गांसे गांनै होदों आङो हानानै होदों। बेनिफ्राय नै दैखौहाय रुहरबाय आं अनलाजों संगोन आं बेखौहाय नै मिक्सारावहाय आङो अनलाखौ देखानानै लाबाय आरो नै माथो खुलिनोबो हाला आङो माबानो नागिरदोंमोन नै आखाइ थाइसेनो हाला। मिक्साराव देनानै लाखाबाय आङो अनलाखौ बेनिफ्राय नै दाना दैयाव होनानै होनोसै आङो मुदुफुल बिबारखौ। खोबना दोननानै दाना दाहाय गोदौबाथाय आङो अनलाखौ होना होनोसै। गोदौगासिनो नै लोगोफोर दानिया आङो अन गुन्दैखौ होना होनोसै अनला होनो जाबाय आरो जाबाय रुइबाय दैयाव लगायना लाखाबाय आङो अनलाखौ होना होनोसै। खारै होना होनोसै नै खारै गोथाव जाखासिगोन इयो। दाना मोनबाय नै आंना ओंख्रि संनाया गोथाव जाखाबाय नै अनलाजों मुदुफुल बिबार मासे गोथाव नुखादो नै बाव बिराद गोथाव जाखाबाय साखिनायाव जा गोथाव मोनखाबाय। मामि नै दानिया आङो औवा मेवाखौ हानोसैलाय बेनिफ्राय नै औवा मेवाया फिसा फिसानो औवा थेरेनिसै आरोना बियो नै औवा मेवाजों अमा बेदरजों भाजा एवहरनोसै आङो नै फिसा फिसा आराम आरामथार नै दाख्लैनो दानना लाबोदोंमोन खिन्थु एसे रानबाय नामाथाय जिरनायना नायनोसै आङो मोजां ना मा मोजां जागोन ना जाला जिरनायना नायनोसै मोजां जायाबा जाला। रानना गाज्रि जाबाय खोमासो मोनदोंमोन आङो मोजां मोजाङै दङ। ससेखौ गारनांसिगोन गोरलैयानो। दाना नै अमा बेदरखौहाय आङो एसे रुहरग्रोनोसै लोगोफोरनो सारायाव होनानै। दाना नै आङो माबाखौ हाखांनानै सुनानै लाबाय आरो नै औवा मेवाखौहाय बेनिफ्राय नै दायो आङो कुकाराव रुहरनोसै एसे। दाना नै आङो मस्लाफोरखौहाय होखाजोबना लाबाय आरो कुकाराव बेनिफ्राय रुहरनोसै नै बेयावहाय बरिया गोथाव संना जानोसै दिनैहाय। दाना नै आङो कुकारनिफ्राय माबाखौ होबाय आरो औवा मेवाखौहाय सारायाव होना होजोब्बाय नै आं अमा बेदरावहाय ज'नो गोदौबाय नै ओमफ्राय आङो खोबना होनोसै मोनबाय थाथोंसै दाना। जाबाय नै लोगोफोर दानिया आंनिया ओंख्रि संनाया बरिया गोथावनो औवा मेवाया जानोसै नै लोगोफोर दानिया ओंखामखौ खुरनानै लाबाय जानोसै बरियानो बेनिफ्राय नै औवा मेवाया जानोसै औवा मेवा अमा बेदर अनला ओंख्रि अनलाजों मुदुफुल बिबार बरिया गोथाव गोथाव दिनैना। बिराद गोथावथार जादों। बिराद गोथाव।
अमा मेवा थेरेजों बिराद गोथाव जादों अमा बेदरा Mami, orang kik. अनला ओंख्रि अनला ओंख्रि औवा थेरे औवा मेवा लोगोफोर बरिया गोथाव अमा बेदर समायखादों देन्जार गोथाव पियास बिराद गोथाव गोथाव जादों बानलु बिराद गोसा बानलु गोथां बरिया गोथाव जादों हा sana salah ada yuk tanah tangga apa tuh Piau. Piau. ada Ini mandi kedang. lana kan mata kayak boleh terasa apa tuh kamu jahit Ngam bỏ cứ thầm đừng nói đột nhiên khẩm cái leo mà được ini hara nih udah berapa pak birat goथाव जादों अनला ओंख्रिया जि गोथाव जाखादों मुदुफुल बिबारजों खाले खाले जि गोथाव मोनथारो आंहा औवा थेरेनि औवा मेवाखौ जाफेराखैमोन जोंहा खेबसेबो दिनैसो खेबसे जाफेरदों आरो ना बेनिफ्राय माबायदि जायो होननानै जानो सादों गोथावानो जादों बिराद गोथाव अमा बेदर मोदोम आबौनि Mami oma bedor. Oंखामखौ जागोन ना जायाखै Jaga. अमा बेदरनि नै ओंखामा अमा बेदरनि ओंखाम अमा बेदरजों लगायना हो एसे ओइ मामि फैनांला फैना मामिनि फैना हानांजोब्बाय बरिया
मा होनदों मामि? हा अनला ओंख्रि बेनजार गोथाव जादों। जाबाय। Mami. Oh, mami kan. Oh, mami kan. अमा बेदर Enggak boleh mak. Ini apa dah dong? Oh, mami kan. Ini kan renyah. Oh, mami kan. Ha, apa pun dah ya. Mana? Aku kagak jak baman bacan bay ya. Này muốn chọn mình dùng người này là lá bả này này thằng làm cái này này bắn đây này bốp nơi nào này này con này nằm ngoài đi Ada guru-guru. Naring mudufuल बिबार ओंख्रियावनो लाफ्लांदों आङो हानानै हाखावनानै ओमफ्राय जानो लुबैनानै जाबाय आं होमबाबो इनि जाजोबासै गोखाजों गोखै जागोन दे नानिया खाना लायदोंमोन जाना नानि सोलानबा बरिया अनला ओंख्रिसो गोथाव मोनथारदों आहा जिनो अनला ओंख्रिया बिराद गोथाव जादों बेदरफोराबो गोथाव जादों खिन्थु अनलाखौ माबा गोथावथार मोनदोंहाय सुरुबलायबावबायसो आं सोरबा सोरबा जानो हाया खोमा ना लोगोफोर माबाजों मुदुफुल बिबारजों अनला ओंख्रिखौ जोंहा ना आफाया जाया जोंहा बिहावा जानो हाया बियो खर' सायोनो आंहा गोथावथार मोनो जाजोबसै अनला ओंख्रिखौ बरिया जा गोथाव जाखादों हा जाखांबाय लोगोफोर दानिया नै आं बरिया गोथावनो एकदमबारे अनलाजों मुदुफुल बिबारजों देन्जार गोथाव मोनखादों आङो इनिफ्राय अमा बेदरजों औवा मेवाजोंबो जा गोथाव मोनखादों दिनैहाय माने बिराद गोथाव मोनदों आङो ओंख्रिफोरखौहाय स्लिम जाखाबाय आङो इनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया ओरैनो भिडिअखौ नायगासिनो दङ आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना इनिफ्राय भिडिअखौ बयबो नोंथांमोनहा लाइक खालामनानै होदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर